हर जानायनि 12:1निफ्राय लानानै 9 सिमाव जोङो नायगोन जोङो बेवहाय मोनसे घटना जानाय जाथायखौ जोङो नुनो मोनगोन बेवहाय ओरैबायदि लिरदों नोंसोरो बेखौ फरायदो उनाव जेब्ला हेरद राजाया ख्रिस्टियानफोरखौ फोथायारिफोरखौ जेब्ला नासयदोंमोन बे नासयनाय समाव जहरनि बिदा जाकबखौ दानथारदोंमोन जहरनि बिदा जाकबखौ बिसोरो दानथारदों हेरद राजानि सान्थ्रिफ्रा आरो बिनि उनाव ख्रिस्टियानफोरखौ सैयैनि जाहोनाव आरोबाव बिसोरो सासे व्यक्तिखौ हमबावबायमोन बिनि उनाव बिनि मुङानो जाबाय पिटर बिखौ बिसोरो हमबावबायमोन नाथाय जेब्ला हमनानै बिसोरखौ न'खराव अबेबा मोनसे न'आव जेब्ला दोनदों बे समाव मोनसे गिर्जाया बेबायदि आरज खालामबाय थादों फोथायारिफ्रा बेबायदि प्रार्थना खालामदों नागाराजासे दिनै बे पिटरा जे गयो बेनि थाखाय बिसोरो प्रार्थना खालामदों खौसेथियै थानानै प्रार्थना खालामबाय जेब्ला नागाराजासे पिटरा जे गनांगौ बेनि थाखाय जेब्ला प्रार्थना खालामदों इसोरा सोमोनांथाव खामानि मावबाय बिसोरो पिटरखौ जेबो आखाय होनो हायाखै पिटरा दिनै बेबायदि हगार जानायखौ दिनै मोननो हायासै अनजाना फोथायारि हालेलुया दिनै इसोरनि प्रार्थनायाव दिनै बोलो दङ जेब्ला जों बेबायदि खौसेथियै जुथुमदों दिनै आमथिका एरियानि फोथायारिफ्रा बेयाव जुथुमदों फोरबोनियाव प्रार्थना खालामनो थाखाय आङो दहाय जेब्ला जोंनि मानगोनां प्रेसिडेन्टजों आङो रायज्लायदों आङो खोनानो मोनदों बे प्रेयार सेलखौ सुरु खालामनानै आजि 23 बोसोर जाबाय होननानै दिनै बेनिखायसो आमथिका एरिया जौगानायनिफ्राय जौगाबोगासिनो दं बिबिसिएलनि मण्डलिनि मानसिफ्रा नुहुरगासिनो दं आमथिका एरियाया दिनै डेभेलप जाबोगासिनो दं जौगाखांबोगासिनो दं होननानै बिनि सेक्रेटारियानो जाहैबाय आरजनि दारै सोमोनांथाव खामानिखौ मावनो हायो बेनिखायसो दिनै नोंथांमोननि एरियाया गोबां एरियाफोरजों दिनै रायज्लाय जानो गोनां जादों बुंजानो गोनां जादों डेभेलप जाबाय जौगाबोबाय होननानै बेनिखायनो जेरैबायदि बेबायदि खौसेयै प्रार्थना खालामदों आङो दिनै बेखौ थुलुंगा होदों लांबाय थानो थाखाय प्रार्थना खालामलांबाय थानो थाखाय जेन' बे प्रार्थनानि फिथाइया जेब्लायबो दिनै थायो जेब्ला जोङो नेहिमिया बिजाबखौ जोङो फरायगोन अब्ला दिनै जोङो बेयाव नुनो मोनगोन बायफ्रुनानै थानाय वाल जे जेरुसालेम वालखौ नेहिमिया लुखांफिननायखौ दिनै जों नुनो मोनदों बेयो माबोरै लुखांफिनदों जेब्ला जेरुसालेमनि गरा बायजोब्बाय दरजाफ्रा जेब्ला दिनै गोग्लैजोब्बाय खामजोब्बाय जेब्ला बेबायदि वालफ्रा दिनै गोग्लैजोब्बाय बे समाव नेहिमिया बन्दी खालामनानै दोनजादोंमोन बे समाव जेब्ला बे बन्दी खालामनानै दोनजानाय समाव जेरुसालेम मन्दिरखौ बायफ्रुबाय होननानै खोनादों बियो बिमायनो दुखु मोनदों आंनि रायजोफ्रा बबेयाव थानानै खुलुमबावनाय बियो बिमायनो दुखु मोनदों आरो बे बन्दी खालामजानाय राजानो पारमिसन बिदों आंखौ महाराजानो हगारदो जेन' आङो थांनानै बायफ्रुनाय वालखौ लुखांहैफिननो हानायनि बे गावनि रायजोफोरखौ लिंबोदों आरो बुंदों फैदों नोंसोरनो नुबाय जोङो खौसेयै उपवास जानानै प्रार्थना खालामदिनि बायफ्रुनानै थानाय वालखौ लुखांफिनदिनि होननानै दिनै नेहिमिया बुंदों आरो जेरैबायदि बुंदों अपमान होजानायनिफ्राय बारग'थोंसै होननानै बेबायदि खावलायनायाव बयबो खौसेथि फैदों प्रार्थना खालामदों फास्टिं थानानै आरो बेबायदि सोखा जानायखौ बेबायदि लुखां जानायखौ दिनै मावफुंनो हादों जोंनि गेजेरावबो गोबां रोखोमनि दिनै बेबायदि बायफ्रुनानै थानाय वालफोर थानो हागौ जाय वालफोरखौ दिनै जेरुसालेमनि वाल बायदि जों मोननाय नङा नोंथांनि गेजेराव न'खराव दावराव दावसि जानो हागौ
हौवा आरो हिनजावनि गेजेराव दिनै जे मोनसे सोमोन्दो दङमोन, जे मोनसे वाल दंमोन, जे हाबानि समाव हौवा हिनजाव खैजासे संसार जागोन होननानै, नाथाय गेजेर ससेयाव दिनै नागारज्लायनाय, गेजेर ससेयाव दिनै दावराव दावसि जानायखौ दिनै जों ससियेल मिडियानि गेजेरजों जों खोनाबाय थादों, जों नुबाय थादों। बेफोरो मोनसे बायफ्रुनाय वाल जाबाय। जोंनि न'खराव दिनै शान्ति गैया, जोंनि न'खरफ्रा बायफ्रुलांनो हमबाय। जोंनि मण्डली फेल'शिपआव माब्लाबा डिसइउनिटि जायो, सैताना खामानि मावो। बेखौ गाहाम खालामनो थाखाय जों उदै बासिनानै प्रार्थना खालामनानै दिनै जों आवगायलांनांगोन। बे समस्याफोरखौ समाधान खालामनांगोन। बायफ्रुनानै थानाय वालफोरखौ दिनै जों लुखांनांगोन। अनजाग्रा फोथायारिफोर लुखांनांगोन। गोबां दिनै जोंनि ख्रिस्टियान न'खराव आङो दावराव दावसिखौ नुयो। आङो दिनै सासे काउन्सिलर, रिसेन्टलि आङो काउन्सिलिं कर्सखौ फोजोबनानै फैनायखाय आङो सासे काउन्सिलर हिसाबै आङो खामानि मावो। गोबां न'खरफोराव जेब्ला लिंहरो आङो थाङो, रायज्लायहैयो। दिनै गोबां न'खरफ्रा दिनै गावस्रानाय न'खरखौ दिनै जों लोगो मोनो। जेब्ला खोन्थायो दुखु मोनो, गोरलै गोरलै बिसयनि थाखाय न'खरफ्रा गावस्रायो। फोरबोनियाव दिनै बे समायसाफोरखौ गथायैनि थाखाय, सासेया सासे बुजियैनि थाखाय, सासेया सासेनि खोथाखौ लानो हायैनि थाखाय न'खरफ्रा गावस्रानायखौ जों नुनो मोनो। बेबायदि समायसाफोरखौ, बेबायदि गावस्रानानै थानाय वालखौ जों लुखांफिननायनि मोनसे सम फैबाय। लुखांफिननायनि मोनसे सम फैबाय। बेखौ जों माब्ला हागोन? जेब्ला जों उदै बासिनानै प्रार्थना खालामगोन, जेब्ला जोङो प्रार्थना खालामनानै मुभ खालामगोन, जों क'अपारेसन खालामगोन, अब्लासो बेफोरबायदि समस्याफोरखौ जों समाधान खालामनो हागोन। जोबथारनायाव लास्ट पइन्ट, फास्टिं प्रेयार खालामनाय। उदै बासिनानै आरज खालामनाय। जेब्ला जोङो निनबे नगरनि मानसिफोरखौ एबा सल'फोरखौ जोङो नायगोन, अब्ला जोङो नुनो मोनगोन निनबे नगरनि मानसिफ्रा गावसोरनि मावनाय पापफोरनिफ्राय गोसो गिदिंनानै गावसोरनि गोरोन्थिफोरखौ फोरमायनायाव उदै बासिनानै थानायनि थाखाय बासायजादोंमोन होननानै बुंदों। जेब्ला निनबे नगरनि मानसिफ्रा गाज्रि जाबाय होननानै बुङो, जेब्ला निनबे नगरनि मानसिफ्रा एबा फोथायारिफ्रा जेब्ला बिसोरो गाज्रि जाबाय, इसोरनि बोसोनखौ बिसोरो जेब्ला लायाखिसै, जेब्ला बिसोरो गावसोरनि लुबैनायफोरखौ फुरा खालामबाय, दिनै सासे हौवाया गुबुननि गावनि हिनजाव थाखानानैबो गुबुन हिनजावजों सोमोन्दो थाबाय, सासे हिनजावाबो बिसाय थाखानानै गुबुन हौवाजों सोमोन्दो थाबाय, आरो दिनै लाइमोन जोहोलाव सिख्लाफ्राबो हाबा जायाजासे बेबायदि न' खालामबाय। दिनै बेबायदि अबस्थायाव गावजों गाव सिथारनाय, गावजों गाव बुथारलायनाय, जेब्ला बेबायदि आखुखौ दिनै बिसोरो आजावनानै लाबाय, बोजबनानै लाबाय बेबायदि समाजखौ, इसोरा दिनै जनाना बिनि दारै बेबायदि मोनसे बाथ्राखौ बुंहरदोंमोन। बे निनबे मानसिफोरनियाव थांनानै बुंहैदो, आङो बिसोरखौ गोसो सोलायाब्ला आङो धंस खालामनोसै होननानै। जेब्ला जनाना बिया निनबेयाव थांनो सोलायै टार्सिसआव खारलांदों, आरो बे सल'खौ जोङो मिथिगौ। बेनि उनाव जनाना बिया थांदों, आरो इसोरा जि थांखि लाबाय बिसोरनि गेजेराव, बिसोरखौ धंस खालामनो, गोसो गिदिङाब्ला, मन फाफिनाब्ला, जेब्ला बे बाथ्राखौ खोनाबाय, निनबेनि मानसिफ्रा, निनबे नगराव थाहैनाय मानसिफ्रा दिनै गोसो सोलायदों। बिसोरो फोरबोनियाव फैदों, उपवास थादों, आरो दिनै बासाय जानायखौ दिनै बिसोर मोननो हादों। बिसोर मोननो हादों। आरो जेब्ला जोङो इस्टेर नाबिनि गेजेराव दिनै जोङो नायगोन, इस्टेर नाबिनि जे जिउ जारिमिन, जेब्ला बियो रानि जाबाय, सासे राजानि हिनजाव जाबाय, बे समाव बे इस्टेर रानिनि बिसाय जे राजाया
इजराइलफोरखौ रायजोफोरखौ बुथारजोबनो थांखि लादोंमोन जेब्ला बेबायदि थांखि लाबाय बिनि बिमाय मर्दखाया इस्तेर रानिखौ लोगो लाफैनानै बुंदों ओ इस्तेर रानि जोङो जोंनि जाथिया जोंनि रायजोफ्रा थैजोबनोसै बेनिखायनो नोंहा खाबु दङ नोङो राजानियाव थांनानै खावलायहैदो जेन' जोङो बे थैनांनायनिफ्राय बारग'नो हायो होननानै मर्दखाया दिनै इस्तेर रानिखौ खावलायफैदों सासे दैदेनगिरि जानानै आरो इस्तेर रानिया बुंदों आङो थांनायनि सिगां नोंसोरो प्रार्थना खालामदो फास्टिं थादो जेन' थांनानै खामानि जायो आरो इस्तेर रानि मोना जेब्ला मर्दखाय मोना रायजोफ्रा प्रार्थना खालामबाय दिनै बिसोरो सैनांनायनिफ्राय दिनै बासायजाबाय मानि थाखाय बासायजाखो फास्टिं खालामनानै प्रार्थना खालामनायनि थाखाय इसोरा बिसोरनि प्रार्थना खालामनायखौ खोनासंबाय खोनासंबाय अनजाग्रा फोथायारिफोर जेब्ला जोङो जोंनि मेगनजों बे संसारखौ नायो बे संसारजों जोङो जेब्ला बेखौ नायो ओरैबायदि मोनसे गाज्रि मोनसे सम सफैबाय ओरैबायदि मोनसे गाज्रि अबस्थायाव दिनै जों जन्म जाबाय आगानसे हमनानै पाप मावनायनि सुबिदा जाबाय दिनै लाइमोन जोहोलावफोर दिनै माब्लाबा हाबा जानाया बिसोरो न' थाबाय हौवा आरो हिनजावनि गेजेराव हाबा जानायनि सिगांनो गाज्रि सोमोन्दो थाबाय दिनै संसारा दिनै बेबायदि जाबाय खालि बे लाइमोनफोरनियावल' नंबावलिया जों बिमा बिफाफोरनि गेजेरावबो दिनै सोरबा सासेया गुबुन सासेखौ दोनखारलांनाय सोरबा सासेखौ लानानै खारनाय बे समाजा मोनसे गाज्रि समाज जाबाय नोंनि नोगोरनि मानसिफ्रा जेरैबायदिमोन जोंनि गेजेरावबो दिनै बेबायदि गाज्रि अबस्थाया दिनै सफैबाय बेबायदि समाव सासे मोजां फोथायारि जानो आत्मिक बिसयाव जाफुंसार फोथायारि जानांगौब्ला जों आरजखौ इम्परटेन्ट होनांगोन प्रार्थनाखौ आरज खालामनायनि गोनांथिखौ जों बुजिनांगोन माबायदि जों आरज खालामनांगोन व्यक्तिगत जिबनजों प्रार्थना खालामनांगोन गथ'फोरनि थाखाय प्रार्थना खालामनांगोन प्रार्थनायाव सोमोन्दो दोननांगोन जेन आत्मिक बिसयाव जाफुंसार जायो आरो बेबायदि गुबुंले संसाराव लिमोनग्रा संसाराव जेन गसंथानो हायो जों प्रार्थनायाव गोगोम जानांगोन जों लोगोसे प्रार्थना खालामनायखौ नागाराजासे जों लानानै थांनांगोन जेरै आमथिका एरियाया बे प्रार्थनाखौ खालामगासिनो दं आं खालामलांबाय थानो थाखाय नोंथांमोनखौ थुलुंगा होयो आरो खावलायो आरो दिनै फास्टिं प्रेयारखौ दिनै जों इम्परटेन्स एबा गोनांथि होननानै मिथिबाय फास्टिं प्रेयार खालामनायनि गेजेरजों गोबां मानसिफ्रा बासायजानायनि जे जारिमिनफोरखौ दिनै जों नायबाय फै अनजाग्रा फोथायारिफोर दिनै जों बेयाव जथुमदों मोखाङावनो दिनै जोंहा CDP बेखौ मा बुङो दायो आङो मिथिनाय सिगां जोङो चिल्ड्रेन डेभेलपमेन्ट प्रग्राम होननानै बुङोमोन जिखि जाया मानो बे प्रग्रामा बे हाबाफारिया जोंनि मोखाङाव दं आरो बेखौ नोजोर खालामनानै आमथिका एरियानि जे पेरेन्ट कमिटि आरो लाइमोन कमिटिया मोनसे थांखि लादों जोङो जेन बेखौ फास्टिंनि गेजेरजों बे हाबाफारिखौ मावफुंनो हायो जेब्ला दिनै अलंबार सार आरो दिनै बिनिनो लोगो सासे सारा बिसोरो जेब्ला आंखौ लोगो लानानै रायज्लायदों आङो दिनै बेखौ ना होनाखै आङो आजावनानै लादों मानो होनोब्ला आङो बेखौ खुसि मोनदों बेबायदि मोनसे प्रार्थनाजों बेखौ मुख खालामनायनि प्रग्रामाव आंबो जे बाहागो लाफानो मोनो आङो रंजानाय मोनदों गोबां मोजां बुंथिगिरिफोर दं गोबां रोखोमनि थुलुंगा होनो हाग्रा गोबां व्यक्तिफोर दं नाथाय अब्लाबो आंनो बे खाबुखौ होनायनि थाखायबो आङो हामबाय होदों आरो रंजानाय मोनदों दा बेनिखायनो दिनै जोङो गाबोनहाय सेसन मोनसे कयार पार्टिफोरजों आङो रायज्लायगोन आरो बिसोरखौ आङो दिनैहाय मोनाबिलियाव बुंथिगिरि हिसाबै खावलायदों जेन बयबो फैयो जेन जोंनि गाबोननि रायज्लायनाया मोनसे स्पेशल एबा क्रुशियेल सम जागोन जेराव जोङो गोबां लोगोसे सोलोंलायनांगौनि मोनसे सम दङ बेनिखायनो बयखौबो फैनो थाखाय खावलायदों
फैदिनै जोङो खोनानो मोनबाय importance of prayer आरज खालामनायनि गोनांथिखौ जों मिथिबाय जोङो माबोरै प्राइभेटलि आरज खालामनांगौ माबोरै खौसेयै जों आरज खालामनांगौ माबोरै दिनै जोङो फास्टिं प्रेयार खालामनानै आरज खालामनांगौ माब्ला जेब्ला समायसाया फैगोन जेब्ला जोंनियाव सैनांनाया फैगोन जेब्ला मोनसे गेदेर खामानि मावनो थांदों अब्ला दिनै जों प्रार्थना खालामनांगोन बेनिखायनो दिनै जोङो बेयाव खौसेथि दङ जोंहा गेदेर सिमां दङ जोंहा गोबां बिजन दङ गोबां जोंनि सिगाङाव हाबाफारिफोर दं बिनि थाखाय जों आरज खालामनो जों बेयाव जुथुमदों बिनिखायनो फै दिनै जों लोगोसे फोरबोआव दिनै जों आरज खालामनो जों आवगायलांबाय थानि आरो बिनियाव जों जेब्लायबो प्रार्थना खालामनि जेन इसोरा जेब्लाबो जोंखौ हेफाजाब होयो आरोबाव खावलायबावबाय जाय व्यक्तिफ्रा पार्सनेलि आरज खालामनो हायाखैमोन फै जों खालामनो नाजानि जाय व्यक्तिफ्रा गथ'फोरनि थाखाय आरज खालामाखै फै जों प्रार्थना खालामनानै होनि जाय व्यक्तिफ्रा गथ'फोरखौ माब्लाबाबो दांनानै आरज खालामाखै गावनि गथ'नि थाखाय प्रार्थनानि गोनांथिखौनो जों रायज्लायदोंबा फै जों बे गथ'फोरनि थाखाय आरज खालामनि आङो दिनै सानफ्रोमबो आंनि गथ'नि थाखाय आरज खालामनो आङो बेबायदि खाबु मोना नाथाय सप्तासेयाव खनसे खमैब्लाबो आङो सम लायो बे गथ'खौ आङो खर'आव दांनानै आङो प्रार्थना खालामो बे गथ'नि थाखाय मानो होनोब्ला गोबां समाव आङो गुबुन जायगाफोराव थायो सानफ्रोमबो लोगो मोना बेनि थाखायनो खमैबो सप्तायाव खनसे माब्लाबा खननै आङो बे गथ'खौ जेब्लानो सुबिदा मोनो आङो प्रार्थना खालामो आंबो दिनै टेस्टिमनि होनो नागिरदों दिनै आंनि बिमा बिफाया रोंना रायाब्लाबो खामानि मावबोदों इसोरनि हाबा मावबोनायनि दारै दिनै बिसोरनि खस्थ' खालामनायनि दारैसो आङो बे मोनसे पजिशनाव दं होननानै आङो सानो दिनै बिसोरनि खस्थ' खालामनायाव दिनै जों बे अबस्थायाव सफैबाय आङो गावनि न'खरखौ बाख्नायनो लानो थाखाय नङा नाथाय इसोरखौ हामबाय होनो थाखाय आङो बे बाथ्राखौ बुंदों आं जेब्ला स्कुल हाबोमोन होननानै बुंदों जोंनि बिमा बिफाया दाहोना आरो लावखार दोननायनि मोनसे अबस्थामोन होननानै बुंबाय थायो खाथिनि मानसिफ्राबो खोथायो नाथाय बिसोरो दोननानै नाजाथाबदों प्रार्थना खालामदों फोरबोआव दिनै आंनि बिदाया सासे गभर्नमेन्ट सार्भिस दिनै बियो अलदार जाबाय आङो दिनै इसोरनि अननायाव इसोरनि हाबा मावनो थाखाय दा सासे मिशन डिपार्टमेन्टनि सेक्रेटारि हिसाबै आङो खामानि मावगासिनो दं आरो आंनि फंबाया मेडिकेल डिपार्टमेन्टआव बियो दाखालि मास्टार डिग्री बियो रिसेन्टलि फोजोबबाय आरो इसोरनि इच्छा दङब्ला बे सप्तानि गेजेराव बियो मोनसे इनस्टिट्यूशननिफ्राय सासे प्रफेसर हिसाबै एपइन्टमेन्ट मोननो बियो थांगासिनो दं नाथाय इसोरनि इच्छा मोनथ'वाखै नाथाय जों मोननो थाखाय हामलायदों आरो आं नोंथांमोनखौबो खावलायदों प्रार्थना खालामनानै होयो जेन' जों जि हामलायनानै दं बेखौ मोनो बेनि थाखाय आं नोंथांमोननियावबो आरज खावलायबावबाय दा बेनिखायनो जों जि आयदाफोरखौ सोलोंबाय बेखौ बयखौबो गोसोआव लानो थाखाय आं खावलायबाय आरो नोंथांमोन बयखौबो इसोरा बे आरजनि इम्परटेन्सखौ जेब्लाबो गोसोआव दोननानै फोरबोनि फैफिननायसिम प्रार्थनाजों नेबाय थानो इसोरा नोंथांमोन बयखौबो बोर होथोंसै नोंथांमोन बयखौबो गोथार जिउआ हेफाजाब होनानै नोंथांमोन साफ्रोमनिबो जिबनाव इसोरा गेदेर बोर लाबोथों आमेन आङो बे समाव गोलाव सम लाबाय बिनि थाखायनो आङो नोंथांमोन बयखौबो